गारि सलायनो सोलोंनो नागिरदों जाबाय नामा हा जाबाय फिनो जाबायब्रा इखौ हम ब्रेकखौ ओमफ्राय इखौ साना होदो इलाय ओइ आगदानिखौ लासै साना होदो है सिंगाम बै लामाफोराव सालायदो नाब्रा सालायगोन ना र' ए रोंखायो माथो रोंखाबाय साना होब्रा ए सिदा लानांगौब्रा मोदोमखौ गिदा गिदि खालामबाय थानाङा साना ओइ ब्रेकआव खानोना गोलैजानो गिलायो ओरै सालायलांदो ब्रेकखौ हमथ'नो नाङाब्रा नों थाथ'नोबासो हमनांगौ अबे ओहो आगदानिखौ हमलायनाङा नै आगसिनिखौ हमबानो जायो लासै सालाय रोंबाय होमबा दाख्लै सोलोंफ्रामखानाय रोंबायानो माथो दाख्लै सोलोंखानायबा लाखिनायदोलाय लाखिनायदोलाय इलाय माथो ओरै सालायनानै फैदो खिबाय समझ रहे हो ना रोंबायानो आसोला ए रोंबायानो माथो आसोलफ्रा देनजारलाय बा दाब्लिं लानो हाबावबाय रोंबावबाय गोलैनाङालै मोजां सालाय मा फैखो अबे गाबोननि सिख्लाफोरसोलाय गारिखौ सोलोंबाबो सोरबा सोरबा थाब रोङाना ओमफ्राय इयो जा थाब रोंदों आरोना मानसियाबो गोजौखा नालाय एसे आंनियाबो सोलों मालाबा